हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना माखासे बाथ्राफोरखौ दिनैनि बे समाव सावरायलायनो होननानै जोंहा बासबारिनि माखासे बे हाफोरखौ लानानै जाबाय थादों आरोना बाथ्राफ्रा सोलिगासिनो दा जोंहा एबसुनि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होबाय आरोना बिनि बुंनाय बाथ्रा बायदिब्ला दिनैनि दिनाव एबसुआ बे हाखौ बा जोंनि बिटिआर सरकारा बे हाखौ होनांगौ बे आदानि कम्पानिनोहाय आरो बेयाव जोंनि मानसिफ्रा खामानि मावनानै जानांगौ बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्लानो बुजिगोन आरोना मा बाथ्राफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों मा साननानै दिनै बे हाखौहाय आदानि कम्पानिनो होनायखौ बिथां दिपेन बर'आ लुगैयो आरोना नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना अब्लासो बुजिगोन बिनि उनाव नोंथांमोना मा कमेन्ट गेजेरजों मा फोरमायनो सानदों नोंथांमोना फोरमायनो हागोन आरोना नायलांदो। थांनाय दान मोनसेनि बे गेजेराव बासबारिनि नैबे जोंनि दख'रा आनसलिक एबसु अफिसनि खोलाहा आरो सोनाबहा थानाय आरो मोनसेया जाबाय साहा आरो सोनाबहा थानाय मोननै पार्ट दङ बेयाव मोननै ब्लक दा बे खोलाहा आरो सोनाबहा थानाय बे ओनसोलखौ लानानै थार्मेल माने पावार प्लान्ट बा बेयाव पावार प्रजेक्ट इनस्टलेशननि मोनसे सार्भे लकेल सार्कल अफिसनिफ्राय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे माखासे जि मोनसे परिबेस आरो परिस्थिति बेयाव जि मोनसे एसेसमेन्ट सोलिबाय थादों बेखौ लानानै लकेल जोंनि बासबारि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजानि गोसोआव मोनसे जेब्लाबो सोंलु आरो बिथांमोननि गोसोआव मोनसे सन्देह बे थासारिखौ जोङो मेडियायाव बा जोंनि आनसलिक एबसु अफिसनि बा जिल्लानि क'क्राझार जिल्ला बासबारि आनसलिकनि गेजेरजों मिरु आफादनिसिम बे रिपर्टिं जादों आरो बेखौनो सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्ट कालेक्शन खालामनो थाखाय आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा साब डिभिजन एन्टायर बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आनसलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्सुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आनसलिक एबसु अफिसाव सावरायदों आरो बे ओनसोलखौबो खेबसे आङो गावनि मेगनजोंनो नायदिंदों। खोथाया जाहैबाय जे जि जायगायाव दा जों गसंनानै दङ बिनि साहा आरो सोनाबा अलरेडि बेयाव 2400 बिगास अफ माने लेन्ड रेलवे कच फेक्ट्रि जोंनि 2020 बड' पिस एकर्डनि बे क्लज बायदियै बेयाव रेलनि दाबा बानायग्रा जि मोनसे फेक्ट्रि बेखौ इस्टाब्लिशमेन्टनि थाखाय अलरेडि रेलवे मिनिस्ट्रिया फाइनान्सियेल सेंसन खालामखाबाय आरो बेनि गासै सार्भे प्लेन इनस्टिमेट प्रप'जेला सोलिगासिनो दङ। खोब गोख्रै समनि गेजेरावनो रेलवे कच फेक्ट्रिखौ बेयाव गायसननाय जागोन बे खोथाया माने क्लियार आरो बे जोंनि दाबि एकर्डनि मोनसे स्पिरिट बायदियै बेयो लिरनाय बायदियै जानो थांगासिनो। गुबुन मोनसे बे एकर्डआव गैयामोन खिन्थु आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माखासे इन्डास्ट्रि माखासे बेबायदि डेभेलपमेन्टेल प्रजेक्टसफोरनि दा बे अबस्थायाव जोङो नुबाय थादों आरो एडभान्टेज आसाम 2.0 आसाम सरकारा खुंनायनि उनाव बे एडभान्टेज आसामाव जायफोर इनभेस्टर्सफोर फैदों जायफोर इन्डास्ट्रियेलिस्टफोर फैदों एन्टायर आसामनि बबे एरियायाव बबे लेन्ड बबे जायगायाव बेखौ गायसनगोन बेखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार बा जायफोर इनभेस्टर्सफोरनि गेजेराव आरो लोगोसे लकेल जि काउन्सिल सरकार दङ जेरै कार्बि आंलं डिमा हासाव बिटिआर बे माखासे ओनसोलाव हानि रिक्वायरमेन्ट नागिरनायखौ जों नुदों। दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बेयाव माखासे हा नागिरनानै बेनि एसेसमेन्टखौ खालामदों होननानै जों मिथिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाया बेनो स्पस्ट जे लकेल इन्ट्रेस्टखौ लानानै जोङो जेब्लाबो कनसार्न रायजो राजाया जाहाथे खुनु जेंनायाव गोलैनाङा रायजो राजानि ग्रिभेन्सेसखौ जोङो नायदों नाथाय बे ओनसोलाव जि एरियाखौ बिथांमोना प्रप'ज खालामदों माखासे नांजाबनाय गामि दङ खिन्थु दासिम आङो जि तथ्यखौ मोन्दों खुनु हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय बे ओनसोलफोर हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय बे ओनसोलफोरखौ बेयाव सरजाबनायनि खोथायानो फैयाखै। इन्डास्ट्रिखौ नांगौ जोंनो
जोङो डेभेलपमेन्टनि बिरोधि नङा खिन्थु लकेल इन्ट्रेस्टखौबो नायनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि सार्थआव लकेल इन्ट्रेस्टनि सार्थआव जेब्लाबो जों खामानि मावबोदों हाया जिहेतु ट्रान्सफार्ड साबजेक्ट बिटिसिआ बिनि मालिक आसाम सरकारा बिटिसि सरकारनियाव हानि रिक्वायरमेन्टखौ बिदिं जानांगौ आरो बेखौ लानानै जों सरकारजों सावरायगोन आरो बेयाव जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोब्ला बे प्रजेक्टआ साक्सेसफुलि दाथ' जास्ट इनिशियेल स्टेज लेन्डनि बेयाव बे साइटआ सुइटेबल जागोन ना जाया बे हाजों कमिउनिकेसना जागोन ना जाया बे गासै बेयाव एसेसमेन्टआ सोलिबाय थादों दा बेखायनो जुदि बेयाव थार्मेल स्टेसन जायोबा एक नम्बरा जाबाय रायजो राजानि जेबो उसुबिदा गैयाबासिनो थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेसन खालामनायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया खिन्थु रायजो राजानि उसुबिदाया जाहाथे फैनाङा सेकेन्ड प्रायर जोंनि लकेल इन्ट्रेस्टआ जाबाय जे ग्रुप डि आरो ग्रुप 3 थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि बे रिक्रुइटमेन्ट आरो एपइन्टमेन्टआव ओनसोलनि बिटिसिनि आरो बासबारि आरो पटबजरा ओनसोलनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिटिसिनि रायजो राजा जोंनि यां जेनेरेसना बे एमप्लयमेन्ट मोननांगोन आरो बेयाव जिखिनि लकेल लेभेलनि मेन पावार बा रिसर्सफोरनि प्रयजन जागोन बे बिथिङाव जाहाथे लकेल इन्ट्रेस्टआ प्रायरिटि मोनो बेबायदि नङा जे बेयाव प्रजेक्ट बनायगोन गासिबो बाहेरनिफ्राय फैगोन फार्स्ट क्लास रेंकनि बा हायार अफिसियेल अथरिटियाथ' बाहेरनिफ्राय फैखागोनखा दा बेखायनो जोङो प्रेक्टिकेलि मिडियायाव जिखौ नुदों जोंनियाव जि रिपर्टिं सहैदों बेयाव गोबां गेप दङ माखासेखौ प्रभक खालामनायबो जों नुदों आरो रायजो राजाया एबसुनि सायाव बिसास लाखि रायजो राजाया जि ग्रिभेन्सेस दङ लकेल काउन्सिल सरकारा रायजो राजानि ग्रिभेन्सेसफोरखौ एड्रेस खालामनांगोन रिड्रेस खालामनांगोन आरो बेयाव गावबुरा गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो लकेल जि कमिउनिटि दङ गासैजोंबो रायलायोबा बेयाव एमिकेबल मोनसे सलुसन ओंखारगोन बे बाथ्राखौनो आङो दिनै बुंबाय दा बेखायनो अथेन्टिक आरो राइट तथ्यखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन जोंनो डेभेलपमेन्टबो नांगोन इन्डास्ट्रिबो नांगोन जाहाथे जोंनि फिउचार जेनेरेसना बेयाव एमप्लयमेन्ट अपरचुनिटिखौ मोननो हायो जेरैबायदि रेलवे कच फेक्ट्रियाव जोंनि हाजार हाजार जायफोरा ITI पास जानाय दङ जायफोरा टेक्निकेल साइडआव माने क्वालिफिकेसन दङ बा बेयाव मेन पावारनि गोबां स्किल्ड आरो आनस्किल्ड लेबारनि बेयाव प्रयजन जागोन रेलवे कच फेक्ट्रियाव थार्मेल पावार प्लान्ट जायोब्लाबो जोंहा गुबुन गुबुन जायगायाव जों जिखौ नुदों स्किल आनस्किल लेबारनि प्रयजन जागोन लोगोसे साख्रि बाख्रिखौबो मोनो जाहाथे जों लेबार क्लासावल' थाया आरो कुनु गामिया जाहाथे बेयाव डिस्टार्ब जाया गामिया जेरै दङ बिदिनो थानांगौ आरो गामिखौ बाद होनानैसो जिखिनि एरिया दा माने आनइउटिलाइज जानानै दङ बेरेन लेन्ड हिसाबै गोलैनानै दङ ना बियो रिजार्भ फरेस्ट ना बियो PRF बियो दा बेरेन लेन्ड आनअथराइज माने फरेस्टनि बा काउन्सिलनि अथरिटियाव दङ आरो बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनियावबो कुनु हानि डकुमेन्टस गैया दा रायजो राजानि डकुमेन्टेसन बिथांमोननि हानि लिगेल अथरिटिखौ रायजो राजाया मोननांगौ जोङो काउन्सिलखौ खावलायगोन बेयो फरेस्टनि दारैनो जा रेभिनिउनि दारैनो जा रायजो राजाया बिनि अथरिटिखौ मोननांगौ आरो बेयाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ बानायनो थांनायाव बिटिआर काउन्सिला रेभिनिउ जेनेरेसन लकेल इन्ट्रेस्टआव एमप्लयमेन्टनि जेनेरेसन आरो लकेलनि सार्थआ जाहाथे जायो गासैखौबो नायनानै जोङो फिउचारखौ मोनसे मोजां सेपआव लांनांगोन आरो फिउचारखौ दानांगोन बेखिनि खोथाखौनो बुंबाय